गिबि सिन्थारावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोयो। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ'खौ लानानै फैदों। थांनाय दिनाव आं नोंथांमोननि गेजेराव दानियेलनिफ्राय माखासे खेंफोरथिखौ नोंथांमोननि गेजेराव आङो बिबुंथिखौ लाखिदोंमोन। आं दिनै दानियेलनिफ्राय सेथि दानियेला जे नेबुकादनेजार राजानि दर्शनखौ बा सिमांखौ खोन्थानायजों लोगोसे बेनि ओंथिखौबो खोन्थादोंमोन। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे सम नोंथांमोननि गेजेराव बिबुंथिखौ लाखिनो लुबैदों। आं आसा खालामो इसोरा बयखौबो नोंथांमोनखौ बोर होगोन बे इसोरनि बोसोननि दारै। जेब्ला नेबुकादनेजार राजाया नैथि बोसोराव रायजोखौ बियो खुंगासिनो थादोंमोन, बे समाव राजाया मोनसे दर्शन बा सिमां नुदोंमोन। बियो जेब्ला सिरि मोनो बियो सिमांखौ बावबायमोन, जायनि थाखाय बियो मिउजिशियान्स बा एस्ट्रलजार्स आरो बेबायदिनो गोबां दर्शनखौ खोन्थाग्रा, सिमांफोरखौ खोन्थाग्रा नैबेबायदि मानसिफोरखौ बियो गावनि साखाथियाव लेंहरदोंमोन। नाथाय साफ्रोमबो नेबुकादनेजार राजानि सिमांखौ रावबो खोन्थानो हायाखैमोन। बिसोरो बुंदों जाहैबाय, नोंथाङा जुदि सिमांखौ खोन्थायोब्ला जोङो नोंथांनि दर्शन बा सिमांनि ओंथिखौ नोंथांनो खोन्थागोन। नाथाय बाइबेला जोंनो खोन्थादों रावबो नेबुकादनेजार राजानि सिमांखौ खोन्थानो हायाखैमोन। बेनिखायनो जोबथारनायाव नेबुकादनेजार राजाया मोनसे अर्डार होदों, मोनसे बिथोन होदों, साफ्रोमबो जे एस्ट्रलजार्स बा मिउजिशियान्स गासैखौबो बुथारजोबदो होननानै नैबेबायदि मोनसे हुकुम होदों, अर्डार होदों। जाय अर्डारजों बेनि जे सैनाफोर, बेनि जे आर्मिफ्रा थांनानै गासै एस्ट्रलजार्स, मिउजिशियान्स बेबायदि मानसिफोरखौ बुथारजोबनो थाखाय थांदोंमोन। जेब्ला बुथारजोबनो थाङो अब्ला दानियेल आरो साथाम दानियेलनि लोगोफोरनि खाथियावबो सहैदोंमोन आरो बिसोरखौबो बुथारनो नाजादोंमोन। दानियेला बेखौ जेबो मोनथियामोन। बेनिखायनो दानियेला बेबायदि सोंदों, मानो जोंखौ बुथारनो फैदों होननानै। जेब्ला बे सोंथिखौ सोङो अब्ला केप्टेना दानियेलनो गासै बाथ्राफोरखौ बियो खेंफोरनानै होदोंमोन। जोबथारनायाव जोङो नुनो मोनो दानियेला रिकुवेस्ट खालामदों, जाय रिकुवेस्टआ जाहैबाय, जोंनो सम हो, दान्दिसे सम जोंनो सम हो, जोङो नेबुकादनेजार राजानि दर्शन बा सिमांखौ जोङो खोन्थागोन। आरो बेबायदि होननायजों लोगोसे दान्दिसे सम बा दसे सम बेबायदि समखौ दानियेल आरो बेनि लोगोफोरनो होदोंमोन। दा जेब्ला दानियेला दसे समखौ मोनो अब्ला गावनि लोगोफोरखौ लेंहरनानै बियो खोन्थादों जे नेबुकादनेजार राजाया मोनसे सिमां नुदों आरो बे सिमांखौ जों बेनो खोन्थानांगोन। जुदि जों खोन्थानो हायाब्ला जोङो सिथार जाजोबगोन होननानै बिसोरो मा खालामबाय, गावसिनि रुमाव, गावसिनि न'आव बिसोरो एकदम फोरबोनियाव आर'ज खालामबाय। आर'ज खालामनायजों लोगोसे जोबथारनायाव जोंनो बाइबेला जोंनो खोन्थायो दानियेला बे सिमांखौ मोनथिनो हादोंमोन। आरो जाय सिमांजों जे राजाया एकदम गोनो गोथो उलुद फुलुद जादोंमोन, बे सिमांखौ दानिया मा खालामबाय, दानियेला थांनानै नेबुकादनेजार राजानो बियो खोन्थाहैदोंमोन। नेबुकादनेजार राजानि जे सिमांनि जे मुर्ति, बे मुर्तिया जाहैबाय, बिनि खर'आ सनाजों दाजानायमोन आरो बेनि जे बिखा आरो आखाइया सिलभारजों दाजानायमोन। उदैनि बाहागोआ आरो जे फेन्दानि बाहागोआ ब्रन्जजों दाजानायमोन आरो बिनि आथिं आरो जे बिनि थाबायग्रा आथिं, बियो माजों दाजानायमोन, आयरन बा लहा आरो क्ले होननानै बुंदों इंलिसाव, बे जाहैबाय हाब्रुजों दाजानायमोन। दा नैबे सिमाङा जाहैबाय नेबुकादनेजार राजाया नुदोंमोन आरो बे नुनायखौ दानियेला नेबुकादनेजार राजानो बियो फोरमायनो हादोंमोन आरो बेनि ओंथिखौ
दानियेला राजानो गासैखौबो रोखा रोखायै बियो फोरमायदोंमोन। दानियेला बेखौनो बुंदों जाहैबाय खर'आ जाहैबाय बाबिलन, बिखानि जे बाहागो बेयो जाहैबाय मेड' पार्सिया, जाय राजाफ्रा संसाराव फैगोन, आरो उदैनि बाहागोआ जाहैबाय जे ब्रन्जजों बियो दाजानायमोन, बेनि ओंथियानो जाहैबाय ग्रीस, आरो जे आथिंनि बाहागो, बे आथिंनि बाहागोआ जे लहाजों दाजानाय, बे जाबाय रमखौ फोरमायदों। दा नैबे बाथ्राखौ दानियेला रोखायैनो नेबुकादनेजार राजानो फोरमायनो हादोंमोन। नेबुकादनेजार राजानि सिमाङाव मोनसे अन्थाइखौ बियो नुदोंमोन, जाय अन्थाइया आथिङाव खुबै जादोंमोन, आरो खुबै जानाय लोगो लोगो गासै बे नेबुकादनेजार राजानि सिमांनि जे मुर्ति बियो गोग्लैनानै दंस जादोंमोन। दा सेथियाव जोङो नैबे बाथ्राखौ जोङो मोनथिनांगोन अनजाग्राफोर, बे अन्थाइया सोर? बे सोंथिनि फिननायखौ जेब्ला जोङो नागिरगोन इसोरनि रावनिफ्राय, अब्ला जोङो मोनथियो जे बाइबेलाव जोंनो इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। आइजायानि 28 अध्याय 16 पदआव इसोरनि रावा बुंदों जे प्रेसियास स्टन होननानै बुंदों इंलिसाव, माने दाम गोसा अन्थाइ, खनानि अन्थाइ। एफिसियानि 2 अध्याय 20 अध्यायावबो जोंनि इसोरनि रावा गोदान रथायाव बुंदों जाहैबाय बे दाम गोसा अन्थाइ, बे खनानि अन्थाइयानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। मार्कनि 12 अध्याय 10 आवबो इसोरनि रावा बुंदों खनानि अन्थाइ, बे खनानि अन्थाइयानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। 1 पिटार 2 अध्याय 7 अध्यायावबो इसोरनि रावा जोंनो खोन्थादों जे खनानि स्टना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो। बेनिखायनो जोङो दानियेलनि 2 अध्यायाव जेब्ला जोङो बे नेबुकादनेजार राजानि जे सिमांनि जे अन्थाइ, बे अन्थाइयानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। आरो जिसु ख्रिस्ट'आ गासै रायजोफोरखौ बियो थेर बेथेर बियो खालामगोन, आरो बियो गावनि रायजोखौ बियो संसाराव बियो गायसनगोन होननानै इसोरनि रावा जोंनो फोरमायदों। नैथि कुइसन्स बा नैथि सोंथिया जाहैबाय माब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि रायजोखौ बियो गायसनगोन? दा नैबे सोंथिखौ जोङो सोंनांगौ दानियेलनि 2 अध्यायाव। मानो होनोब्ला दानियेला जे नेबुकादनेजार राजानि सिमांखौ बियो इन्टारप्रिटेसन बा खोन्थानानै जेब्ला होदोंमोन, अब्ला जोङो मोनथिगौ दे दानियेलनि जे इन्टारप्रिटेसनाव इसोर बा जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैनानै बियो गावनि रायजोखौ बियो लुखांगोन। आरो बे माबायदि लुखांगोन? बियो गासै रायजोफोरखौ थेर बेथेर खालामनानै बियो गावनि रायजोखौ बियो संसाराव बियो गायसनगोन, आरो जेब्लायबो अराय समसिम जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ संसाराव खामिनानै थागोन होननानै इसोरनि रावा जोंनो खोन्थादों। दा सोंथिया बेसो अनजाग्राफोर, माब्ला जिसु ख्रिस्ट'आ गावनि रायजोखौ बियो गायसनगोन? जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दङमोन, गावनि चेलाफ्राबो बे सोंथिखौ बियो सोंदोंमोन, आरो सोंनाया बेनो जाहैबाय, फोरबो जिसु नोङो नोंनि रायजोखौ माब्ला गायसनगोन? जेब्ला जोङो लुकनि 19 अध्याय 11 पदखौ जोङो नायो, अब्ला जोङो बेयाव जोङो नुनो मोनो जे जिसु ख्रिस्ट'आ गावनि चेलाफोरखौ जेब्ला बियो जोमैनि रथआव बियो फैफिनगोन, अब्ला बियो गावनि रायजोखौ गायसनगोन होननानै बियो जोंनो खोन्थादों। मार्कनि 13 अध्याय 26 आवबो जेब्ला जोङो फरायो, अब्ला जोङो मोनथिगौ जे जिसु ख्रिस्ट'आ जोमैनि रथआव बियो फैफिनगोन, आरो गावनि रायजोखौ बियो संसाराव जेब्लायबो अराय समनि थाखाय बियो गायसनगोन। दा दानियेलनि 2 अध्यायखौ जोङो जेब्ला फरायो, अब्ला जोङो बेखौ मोनथिगोन दे इसोरा बा जिसु ख्रिस्ट'आ गावनि महिमाजों बियो संसाराव गावनि रायजोखौ बियो गायसनगोन, आरो गावनि जिसु ख्रिस्ट'नि रायजोआ संसाराव गोसारगोन। दानियेलनि 7 अध्यायखौ जेब्ला जोङो फरायो, अब्ला जोङो बेखौ मोनथिगोन जाहैबाय बेयाव 4 जुनादनि दर्शनखौ जोङो नुनो मोनो बा सिमांखौ जों नुनो मोनो, आरो बे 4 जुनादनि ओंथियानो जाहैबाय बाबिलन, मेड' पार्सिया,
ग्रीस आरो रम बे मोनब्रै रायजोफ्रा फैगोन आरो थांगोन आरो जोबथारनायाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि जोमैनि रथआव बियो फैनानै एकदम गासै संसारखौ बियो सासन खालामफैगोन। जेब्ला जोङो दानियेलनि 7 अध्याय 13 आरो 14खौ जोङो फरायो अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बा मानसिनि बिसा हौवाया जोमैनि रथआव बियो गावनि बोलोजों गावनि एक्टियरजों बियो फैनानै बियो संसारखौ बियो गायसनफैगोन आरो बिनि रायजोआ अराय समसिम गायसन जागोन। बेनिखायनो अनजाग्राफोर दानियेलनि 2 अध्यायनि ओंथिया बेनो जाहैबाय जे रायजोफ्रा फैगोन थांगोन राजाफ्रा फैगोन आरो थांगोन नाथाय जोबथारनायाव जिसु ख्रिस्ट'आ गावनि रायजोखौ बियो गायसनफैगोन आरो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ खेननैनि संसाराव बियो फैगोन अब्ला बियो गावनि रायजोखौ बियो जेब्लायबो अराय समसिम बियो गायसनगोन आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय बिसोरखौ इसोरनि रावा बुंदों 1 पिटारनि 2 अध्याय 5 अध्यायाव गोथां अन्थाइ आरो जों जुदि गोथां अन्थाइ जाबायब्ला जोङो बे अन्थाइ जे जिसु ख्रिस्ट'जों जोङो जेब्लायबो जों खामानिनो मोनगोन। आं आसा खालामो नोंथांमोना आं दिनै जे नोंथांमोननि गेजेराव दानियेल 2 अध्यायनिफ्राय लाबोबाय बे बिषयखौ बुजिनो हाबाय आरो इसोरा नोंथांमोनखौ बयखौबो बोर होथों। आमेन।